हादोरसानि दाब दाब जायगायाव दिनैनिफ्राय खेल महारननि हाबाफारिया जागायबाय। गामि ओनसोलनिफ्राय बायदि बायदि गेलेमु आयदायाव रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ सायख'नानै गेलेमु बिथिङाव गोजौ थाखोसिम जायगा मोनहोनो थांखियै खेल महारनखौ खुंनाय जादों। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि परबतझरा महकुमा सिंनि बासबारि जौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय अदेबानि 1 नभेम्बरनिफ्राय फैगौ 15 नभेम्बरसिम 19 बोसोर बैसोनि सिंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ सायख'नाय थांखियै फुटबल गेलेनायखौ जागायजेनो। मख'नो गोनांदि दिनैनि बेखेवजेननाय गेलेनायखौ डक्टर चित्तरन्जन बिश्वासआ बेखेवनानै होयो। अंडार 19 नि सेलेक्शन फुटबल जागायगासिनो दङ। बिथांमोना बिराद गोसो होनानै गेलेगासिनो दङ। दा फारसेथिंल' बिराद खोला फारसे बला खारगासिनो दङ। ओरै साहा फारसे बलानो थाङा। खोला फारसे बला बिराद गोसो होनानै खारगासिनो दङ। नै दा मोनबाय। बिथांमोना गोसो होनानै गेलेगासिनो दङ। बेफोरनो साफा साफा बर'फ्रा थरफा थरफा अलंबार जाहैगोन जोंना। मोजां गेलेयोब्ला बेयावनो गोसो होनानै गेलेखानांगौ। दा बेनिफ्रायनो स्टेट लेभेल माबा माबि ISL गेलेहैनो मोनगोन। मोजां गेलेनो सोलों सेंग्राफोर। बेनिफ्रायनो जानायखौ गेलेनांगौ।